बरायबाय लोगोफोर फिन खेबसे बयखौबो थ' माबोरै दङ आसा खालामबाय बयबो मोजाङैनो दङ जानांगौ इसोरनि अननायाव स' आंबो बेबायदिनो मोजाङैनो दंथ'यो दिनैहाय डिउटि बेबायदि जेबो गैया स' जास्ट आङो दा एसे जानो थाखाय दाना बानायगासिनो आरोना एसे दिन्थिलांगासिनो रुमावनो दं आइटेमा बेलेग जेबो गैया नै लोगोफोर आङो एकदम सयाबिन आरो टमेट' एसे खरायगासिनो आरोना बेजोंनो जासाबनोसै आं दिनैहाय डिउटिबो गैया जेबो गैया थ' एवगासिनो बोरै जाखो आइटेमा मिथिला आरोना थ' गोथाव जागोन बायदि मोनदों जानोसै एसे फ्राय खालामबाय बिदिनोसै आरो बाहेरायाव उफाय गैया थ' मा खालामनो फाइनालि लोगोफोर मोनबाय नै सयाबिना आरो ओंखाम रेडि जाजोब्बाय आरोना जानोसै जादिनि एसे जादिनि लोगोफोर नोंथांमोननो आं एसे दिन्थिनो लाबाय नै सयाबिन लादों आरो ओंखाम एसे लाबाय आरोना बरियानो जानोसै आङो बानायबाय खुद गावनो उफाय गैया लोगोफोर बड'लेण्डआव गुन्दै गैया थ' मा खालामनो बाहेरायाव बेबायदिनो खाथिनांगोन बेबायदि जानानै नङाबा जाला माथो खालामबावनो उफाय गैया गुन्दै गैया जिहेतु बड'लेण्डआव थ' बाहेरायाव खाथिखानांगोन आरो बाहेरायाव खाथिबा बिदिनो स्ट्रागल खालामनो गोनां जायो थ' जायफ्रा फैनो सानदों एसे सानै हयै फैबानो जाबाय आरोना गोबां खस्थ' जायो बाहेरायाव इजियावनो माने रावबो फैसाखौ ओरैनो होआ थ' फैसाखौ बबाव ओरैनो मोनलाबायनो ना थ' लोगोफोर जियानो हक आङो दा एसे जादिनि आरोना नेक्स्ट टाइम सम मोनोबा आङो बेबायदिनो भिडिअफोर लाबोगोन गोजोन्थों बाय बाय